खुलुमबाय बड' निउज एनबिआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। दिनैनि मोननैसो रादाबफोरानो जाबाय उदालगुरि जिल्लानि बेरगाव जौगाखां खोन्दोनि सिङाव साख्रि मावग्रा सिआरपि आइजो साथामआ साख्रिनिफ्राय एरनजाबाय। बे साथाम आइजोफोरनि मुङानो जाबाय थुंगेना दैमारि, भाहेश्वरी राभा आरो मणिदास राभा। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांमोना मोनसे फेसबुक पेजआव बिपिएफनि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानाय फट'खौ आपल'ड होदोंमोन। बिथांमोना रुलिं पार्टिनि एगेन्स्टआव जाय अपोजिशनाव दङ, बे अपोजिशननि जानानै पाब्लिकफोरखौ मिनिस्ट्रेट खालामनो नाजादोंमोन आरो बिथांमोना मटिभेसन खालामनो नाजादोंमोन, जाय एएसआरएलएमनि एगेन्स्टआव रुलनि बारगा, जेराव बिथांमोना जेब्ला सिआरपि मासि मोनदोंमोन बिथांमोनखौ पलिटिकेलआव इनभल्भ जानो मोनि एएसआरएलएमआव एग्रिमेन्ट खालामनाय लेखायै बिथांमोनखौ सिआरपि मासिनिफ्राय एरननाय जाबाय। आसाम सरकारा अरुण'दय आसनिनि रांखौ 1,000 निफ्राय 1,250 रां खालामना होबाय। बेनि सायावनो 1,250 रांखौ माबोरै बाहायनांगौ बेखौ आसामनि सिएम ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि 400 रांखौ देहायारि थिग खालामनो थाखाय बाहाय, 200 रांखौ मैगं-थाइगं एबा दालि-आरि बायनायाव बाहाय, 80 रांखौ सिनि, 150 रांखौ फिथाइ-सामथाइ, 250 रांखौ कारेन्ट बिल आरो 170 रांखौ सोरनोबाफोर होनांगौ बाखिफोर दंबा हो। बेफोरबादि खामानिफोराव बाहायनो थाखाय बिथोन होदों सिएम बिथाङा जाहाथे साफ्रोमबो सुबुंनि देहाया गोजोनै थानो हायो। 2020 मायथाइनि 12 अक्ट'बराव जोनोम मोननाय एनएलएफि आफादआ मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय होननाय जायगायाव मैया एनएलएफिनि 3थि जोनोम सानखौ गाजा-गोमजायै खुंफुंनाय जाबाय। मैयानि गोथार सानाव बिथां एनएलएफि आफादनि नेहाथारि एन फानजारि बिथाङा बुङो दि एनएलएफि आफादनि गुबै थांखियानो जाबाय बिथां रन्जन दैमारि आरो गासै एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनाय आरो बुंबावो बिथाङा दासान्दि बर' माहारिनि गेजेराव गोबां जेंनाफोर दं, जायनि मोनसेल' सलुसनानो जाबाय बड'लेण्ड। बेखायनो गासैबो रायजो-राजाफोरा बड'लेण्ड दाबिनायाव मदद खालामनांगौ आरो पुलिस बिफाननियाव एनएलएफबिनि चिफ एमबाथाखौबो हगारनो खावलायदों। मैयानि दिनाव सनितपुर जिल्लानि बेलश्री ओनसोलनि आबै सेन्टाराव सासे बर' आइजोआ साननि समाव साइकेल लाखिनानै दोनथ'नाय समावनो सानै सिखावआ साइकेलखौ लानानै खारदोंमोन। उनाव राइजोफोरा होसोनानै सिखावखौ हमनो हादों। सिखाव सानैनि मुङा जादों नबुल बिस्वारा आरो लासन दैमारि। बिसोर उदालगुरि जिल्लानि अरांनि होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि सिखाव सानैनियाव गंसे टर्च आरो डेगारबो मोननाय जादों। कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय डकमका पुलिस स्टेशननि सासे अ.सि. सनात कुमार मौदय बिथाङा 40,000 रां घुस लानायनि दायआव हमजाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलां।